ओमफ्राय बाजै आदायालाय फन खालामदोंना खालामाखै? खालामदों खालामबाय थायो सानफ्रोमबो। ए ओमफ्राय बाजै मोनसे बाथ्रा बुंलाय आदाखौ बेसेबांसो गोसोखाङो नोङो हो? सालायबा बिनिया मानो बेफोरबायदि सोंबाय थायो बियो? मानो बोरैबा बोरैबा खालामबाय थायो आंखौ? आं सुखुवालै बिदिबा। बुंदो बाजै आदाखौ बेसेबां गोसोखाङो? मा मिस खालामा नामायो? नों हारसिं बोरै उन्दुयो? उन्दुनाय टाइमाव मा एसेबो गोसोखाङा नामायो बाजै? गावनि हौवाखौलाय गोसोखांखागोन ना? औ नु बाजै खम मिस खालामो नोङो माने खाथियाव मोननो खम लुबैखायो नोङो आदाखौ। ओइ बाजै ओमफ्राय नोङो मोखाङाव मा क्रिम लागायोब्रा? नोंनि मोखाङा मानो एसेबां फावदुर गोजा गुफुरलै बाजै? जेबो लाया आङो। मानोथ' एसेबां नारें खमला बायदि गुफुर गोजाब्रा नोंनि खावलाया बाजै? आंनोबो नों बायदि हिनजावसो नांगौलै बाजै। ओइ बाजै खेबसे दांनाय नायनि दे बाजै नोंनि खावलायखौ आं दांनो लुबैसोदों। आयौ गब्दा मा फालतु खालामबाय थादों नोङो? गारि सालायनायानो मा आंनि खावलाय दांनो फैखो नोंलाय? ओरैनो एदावदोंसोब्रा बाजै। नों आरो बेखौ नंगौ सानथारदों आरो बाजै? नोंनि खावलायखौ खेबगोन सानथारदों नामा नोङो? है माबा गब्दा मानो फालतु खालामबाय थादों नोङो? मोजाङै सालायना गारिखौ आं गिबायलै। नायाखैबो आखाइ फारसेजों बेबो। आं नोंजों सानसेबो गाखोलालै। गिनाङालै बाजै सना आंनि बाजै आंनि माइनाव। आं थानायाव नों माखौ गिदों? आं मोजाङै सालायोब्रा। बेलेन्स दं आंहा। नों मानो बेफोरबायदि गब्दा? मोजाङै सालाय। नोङो बेफोरबायदि नायालासिनो सालायगोन होनना मिथिबाथाय आं नोंजों फैयामोनलै। उफ बाजै माखौ एसेबां गिदोंब्रा? नै दाथ' मोजाङै सालायबायना। आंहा एक्सपिरियेन्स दंखायोलै बाजै आखाइ फारसेजों नायालासिनो सालायनाय। नों गिनाङा। बाजै अ बाजै बाजै अ बाजै आं थानायाव नों माखौ गिदों? माखौ गिदों? बाजैलै आंनोबो नों बायदि हिनजाव नांगौलै बाजै। नों बायसा नांगौ अबाव मोनबावनो दा? नों मानो मानसिया एसेबां अनसुलि? मानो एसेबां अनथावथाव बाजै? आं नोंखौ अननो ओंखारसोयोलै। गब्दा गारिया लाखि। बेखिनियावनो लाखि गारिखौ। मानो लाखिया बाजै आं दोनहैथारगोन। आं थांसिगोन दे बेनिफ्राय। बाजै आंखौ नोंसानाव थांजानो गिसोदों ना मायोलै? आं बोरैबा मोनदों। खर' बोरैबा मोनदों आं। दे लाखि। खर' बोरैबा मोनदों? मानो बाजै? दानि बावैसो मोजांमोन माथो। लाखिलै गब्दा नों मानो बेफोरबायदि? आं बोरैबा मोनदों खर'खौ। आङो बेटारि गारियाव थांगोन। नाङा आङो नोंसानि लामासिम दोनहैथारगोन बाजै। आं नोंसानाव हाबा दे। लाखिलै गब्दा। नाङा बाजै नाङा आंनि अनसुलि बाजै माइनाव सना। लाखिया आं नोंखौ लामासिम दोनहैथारगोन। मोनखासिगोन नै धामासक मोनबायानो। बेनोथ' नोङो थाङाबाबो जागोन दे। आं धामासकनिफ्राय बेटारि गारि हमनानै थांसै। आं बुंदोंना बोरैबा मोनदों होननानै लाखिना गब्दा। बाजै मानो अख्रा खालामो? नै धामासक मोनथारबायानो। धामासकनिफ्राय बेसे गोजान दे 20 मिनिटल'सो। थेवब्लाबो लाखि दे गब्दा। नाङा र' 20 मिनिटखौ दानो मोनहैगोन। बाजै अ बाजै मोनहैगोन र' मोनहैगोन। नोंनि खर'आ सागासिगोन अ बाजैलै आंनो नों बायदि नांथारगौलै अबाव मोनबावनो दा? बाजैलै आंखौबो नोङो आदा बायदिनो सानना लानांगौब्रा। मानो होनबा जोंफोर एखेसो। आं आदानिनो फंबाय असे फंबाय। बेनिखायनो नोंबो आंखौ आदा बायदिनो सानना लानांगौ। नोंखौ आदा बायदिथ' सानना लाया आङो, नाथाय गावनि फंबाय बायदि सानना लायो। बाजै आं नोंखौ बिदा फंबाय साननो होआखैलै। जेनेबा आदा राहुल बायदियानो आंखौ सानना ला। जेनेबा आंखौबो हौवायानो सानना लानो हागोन दे। आं आदानिनो फंबाय नालाय बेखौसो बुंदों आं। नोंखौलाय आंलाय मानो हौवा सानना लानो गब्दा? राहुलनि फंबायबानोखि आङो हौवा सानना लानांगौ नामा? राहुलनि फंबायखौलाय आंबो फंबायानो सानना लागोन आरो बिफङानो सानना लागोन। माने मा हौवा सानना लागोन बिलाय? आं बेफोरबायदि नङा दे गब्दा। ओरैनोसो एदावदोंब्रा बाजै। नों बेखौनो गाज्रि सानना लाबाय ना मायो? सानाखै दे। ओरैनो बुङाखैब्रा बाजै आंनो नोंखौ नांगौमोन दै। नोंखौ मोननाय मोनबा बाजै आयौ।
आंनो बेबादिखौ नांगौमोनलै दा आं बोरै आइ लाभ इउ होनना बुंनो लाजिखांनायबो मोनो थेवब्लाबो बेफोरबायदि लाजिबाय थाबा जानाय नंलालै आं बुंथारनांसिगोन एबार आं बुंना लागोनलै आं बुंना लाथागोन जा सानो सानथोंसै आरो दिनैनो आइ लाभ इउ होनना बुंगोन आं फन हरनि र' हेलौ बेस्थ' नामा बेस्थ' नंथ'आ दे आङो ओंखामसो संनो नागिरदोंमोन ओंखाम संनो नागिरदों दे होमबा आं डिस्टार्बसो होबाय खोनालै फन हरनानै जेबो डिस्टार्ब जाया दे मा खालामदों दङ आं ओंखाम जाखांबाय आं बा मा ओंख्रि दालि ओमफ्राय दावदै एवना जादों मोजाङानो दे ओमफ्राय नोंहालाय माथो ओंख्रि संनो नागिरदों आंबो दालिखौनो संनि र' ओमफ्राय टिलुआ एसे बेदर लाबोदोंमोन र' फंबाया बेखौनो एवनोसै आलु दरनै होननानै बा खम गोथाव जायो नोंनिया संनाया ना मालाबा जाहैनांगौलै नोंसानाव आलासि फैबानो जाबाय लुदुनि आब'जों फैबानो जाबाय एबार ओमफ्राय बयफ्रेन्डखौ लिंहरा बैसागुआव आलासि जानो बयफ्रेन्ड आंहा बयफ्रेन्डआनो गैयाबा मा बयफ्रेन्ड गैया नों ओरैनोसो बुंदों खोना ओरैनो बुङाखैलै गैया आंनिया गैमारालै बिद्दानै गैमारा आरो आंनो नाङाबो मा बयफ्रेन्ड नाङा नाथाय मानो नाङा नोंनो बयफ्रेन्ड फोथायनोनो हाया माथो आजिखालिनि मानसिफोरखौ धोखासो होयो माथो बयबो बेफोरबायदि नङालै ला सासे आं नागिरना होगोन ना एफा समायना सिख्लायानो बेफोरबायदि सिंगोल थाबाय थायो आरो आयौ आं समायनानो समायना नङाहाय लामारदोब्रा सासे बयफ्रेन्ड आं गियोलै बिग्राय मानो होनबा आजिखालिनि मानसिखौ रावखौबो फोथायनो हाया सानै साथाम बेफोरबायदि थाखायो माथो बयबो बेफोरबायदि नङालै सोरबा सोरबि मोजांबो थायोथ' आंहालाय माथो सासेबो गैया नोंहाबो गार्लफ्रेन्ड गैया नामा ओहो गैया आंनो सासे नांगौ जादोंमोनलै आंनो नागिरना होना सासे नों बायदि नों बायदि सासे गार्लफ्रेन्ड मोनबाबो जागौमोनलै आंनो मोनगोन दे आंहाबो रावबो लोगो गैयाना नङाबा नोंनो होनो हागौमोन नङाबा नोंनो जादो आंनि गार्लफ्रेन्ड जानोना बिग्राय नों आंखौ गाज्रि मोननाङा आं नोंखौ लोगोसो सानो नंगौ नामा दे जेबो नङा दे नाथाय आं नोंखौ मोजां मोनो नोङो गाज्रि मोनाङा दे लोगो सरि आंबो गोसोनि बाथ्राखौ बुंफ्लांबाय आं नोंखौ जोबोद लाइक खालामोमोन माखौ गाज्रि मोननो दे गाज्रि मोना दे आङो नोङो आंखौ लाइक खालामाराबा बिग्राय नोङो जोबोद समायना मानसिया आरो मोजांबो थेवब्लाबो आं नोंखौ लोगो बायदि सानो माने आं बेफोरखौ जेबो साना आरोना गाज्रि मोननाङा दे नोङो माखौ गाज्रि मोननो गाज्रि मोनादि माखौ गाज्रि मोननो आरो आङो रावखौबो जबरदस्ति मोजां मोनाबो दिनै थेवब्लाबो नोंखौ आङो गोसोनि बाथ्राखौ बुंदोंमोन आरोना नोंसो आंखौ गाज्रि मोननाङा लोगो मोना दे आंबो नोंखौ गाज्रि मोनाखै आरो नोंबो आंखौ गाज्रि मोननाङा दे होमबा लोगो ना नोङो ओंखाम संनो नागिरदोंबा ओंखाम संनो नागिरदों आं दे होमबा ना उनाव रायज्लायगोन दे लाइक खालामनायालाय आंबो नोंखौ एसे लाइक खालामोमोन नाथाय आजिखालिनि जुगनि सेंग्राफोरखौ मा होनना फोथायनो मोजां मोनै उनाव गारजाबा बेसेदि दुखु मोनो जों गारजानायफोरासो मिथिगौ जों धोखा होजानायफोरासो मिथिगौ बेनिखायनो आं दा बेफोरनि फालायाव गोलैनो साना गोसोआलाय दङमोन बिग्राय नोंखौ आं मोजां मोननो नाथाय नोंबो जुदि फोजोंसारबायदि जालांबा सानसे फोजोंसाराबोथ' फार्स्ट टाइमाव बेसेबा मोजांमोन फार्स्ट टाइम नङा बोसोरबायालागै मोजांमोन नाथाय उनाव थाङै हाबा जानो गोनाङावसो आंखौ गारबाय आंखौ धोखा होबाय सरि बिग्राय नोङो जोबोद दुखु मोनदों न' आं मिथिगौ जाय मानसिखौ नोङो मोजां मोननो नागिरो बे मानसिया जुदि नाङा बुंबा बेसेदि दुखु मोनो आंबो मिथिगौ सरि दे बिग्राय आं जोबोद दुखु मोनदों नाथाय आं दा बेफोरनि फालायाव गोलैनो सानाखै फोथायनो जोबोद गोब्राबलै फोजोंसार नोङो मानो बेफोरबायदि खालामबालाय आंखौ फोजोंसार नोङो जुवादारिल' नङा नोंनि लाइफआव सोरबा सासेबाबो दंबावो
नङाबा नोङो आंखौ गोसोखाङालासिनो थागौमोन ना सानसेबाबो खबर लागौमोन नोङो बिग्राया आंखौ बेसेबा गाज्रि मोनखाबाय खोना खम दुखु मोनखादों दा बियो सरि मारदे सरि मार बिग्राय आं मानोबा रावखौबो फोथायनोनो हाला नों मोजांबो जानो हागौ देनाय थेवब्लाबो बोरै फोथायनो आङो फोजोंसाराबोथ' दै रखममोन मानसिया नाथाय उनावसो मानो बेफोरबायदि जालांखो मानो माने दङ बिहाबो सासेबाबो दङ बिनि लाइफआव बेनिखायनो आंखौ गारदों जुवा गेलेनायनि थाखाय नङा बिबारि ओंखाम संनो नागिरदों नामायो आं संनि दे नङाबा दिनै बिबारि नोङो गाबदों गाबाखै आं आब' गाबाखै नङा नों गाबदों आं मिथिगौ नोंनि मेगनाव नुनानै सिनायदों आं औलै औ गाबदों आं आब' नाथाय मानो फोजोंसारखौ गोसोखांनानै गाबदों नामाय नोङो बिबारि माबालै आब' आंखौ बिग्राया प्रप'ज खालामदोंमोनसो ओमफ्राय आङो एक्सेप्ट खालामासै बेनिखायनो दुखु मोनदों आं खम दुखु मोनखादों बियो बेसेबा गोसोआव नांखादों खोना बिबारि नों मानो एक्सेप्ट खालामासै माथो मानसिखौ मोजां रखम मोनो आङो आब' आं फोथायनोनो हालालै आजिखालि सेंग्राफोरखौ फोजोंसाराबोथ' बेसेबा मोजांमोन दै रखममोन मानसियानो नाथाय उनाव मा जालांखो आंखौ हाबा खालामनो टाइमावसो बियो आंखौ थगायबाय आंखौ थगायबाय बेनिखायनो आङो माने गोसो गैला आंबोलाय बिग्रायखौ एसे लाइक खालामो नाथाय लाइक खालामबाबो मा जानो आब' बिबारि किजानिबा बिग्राया बेफोरबायदि नङायानो आंनिबा नोङो एक्सेप्ट खालामनांगौमोनलै बिबारि नाथाय आङो बेफोरनि फालाव गोलैनो गोसो गैला आब' आंबो मिथिगौ खेबसे थगायजाबा बेफोरबायदिनो मोजां मानसिबाबो गाज्रि होनना सानना लानाय जायो खेबसे थगायजाखांनायनि उनाव औ आब' थेवब्लाबो आङो दुखु मोनदोंसो बिग्रायखौ खम दुखु मोनदोंना एक्सेप्ट खालामिखाय आङो इगनर खालामनाय बायदि जाबायना आब' औ जाबायथ' आरो मालायबा नोंखौ मोजां मोनसिमोन खोना नों मानो एक्सेप्ट खालामासै आं नोंखौ एक्सेप्ट खालाम होनना बुंखादोंमोन ना माने नोङो साननैसो लानायना नांगौमोन ओमफ्राय एसे गाज्रि रखम मोनबाथाय थगायसुलाबायसि मोनबाथाय नोङो उनाव गारफिननो हागौमोन मोजां मोनखांनायनि उनाव आरो गारनाया एसेबां गोरलै नङालै आब' नंगौ थेवब्लाबो आरो माथो खालामबावनो दा आरो हाबाबो जानांगौ ना नोङो नायनायजों हाबा जागोन आं मिथिला दे आरो एक्सेप्ट खालामफिनलै नोङो आं बोरै एक्सेप्ट खालामफिनो नाङा दे आं गोसो गैला मोजां खोनादे मानसिया आंनिबा गोसो गैलालै आब' आं गियो दे होमबा नोंनिसो गोसोसै आरो आंबोलाय माथो बुंबावनो नोंबो थिग बाथ्राखौनो बुंदों दिनै मुक्ति मोनसिगोन मुक्ति गाबोन सानसेल'सै गथारसिगोन जेनथेन सानसेखौ मेगन मिसिबनाबाबो थाथारनोसै बेनि उनाव आपुना मुक्ति जासिगोन मुक्ति आयै नोंखौबो नागारा आं नोङो साला आंखौ सानसेबो खबर लानो फैमारासै फार्स्ट टाइमावल' खेबनै फैदों बेनि उनाव फैयासैयानो मा एसेबां अन्थाइ बिखानि मानसि नोङो आयै दिनै आं जेल सिङाव थानाया 5 बोसोरनि बारलायलांबाय आइखौ नुयैया दिनै 5 बोसोर जाबाय गोसोखाङो आं आइखौ नाथाय आइया आंखौ मानो गोसोखाङा मानो खेबसेबो नायनो फैयासै आंखौ आयै नोंखौबो नागारा आङो नोंखौ न'निफ्राय होखारहरगोन आं जेराव थायो थां नों साला फिसालाखौ सानसेबो नायनो फैयाखै खबर लानोबो फैयाखै गोजां बोथोर गथ' कमफि थायोमोन आं कम्बलफोर गांसेथ' लाबोनो हायोमोन आरो अमा बेदरथ' लाबोमोन आंनि थाखाय नोङो आइ अननानै गावगायाबा नायै बेदरै जागासिनो बिथिंजाय आरो आं सानफ्रोमबो दालि दै लाव नाव सालायनो हानाय बायदि दालि ओंख्रिजों ओंखाम जाबाय थानांगौ गजब अमा बेदर जानो लुबैदों आं अमा बेदर नोंखौ दिनै मोनजायैया 5 बोसोरनिबो बारलायलांबाय थेवबो आंहा टेनसन गैला आंहा गखासिगोन जेनथेन सानसेखिनिखौ मेगन मिसिबनानै थानोसै बिनि उनाव जेलनिफ्राय गनानै न' थांनानै अमा बेदर सेरनै जाखागोन आं हारसिं सेरनै आं साला आइखौ आंनि न'आव दोनबाय थाला
आंखौ खेबसेबो खबर लानो फैयासैना बियो होखारहरखाग्रां न'आव थांनाय लोगो लोगोनो ओमफ्राय होखारहरनानै हाबा खालामनानै थानोसै संसार जानोसै आंहाबो आरो आइखौ होखारहरबाथाय ओंखाम संनोबो मानसि गैया जागोन ना ओंखाम संनो सासे मानसि नांखागोन बेनिखायनो थांनानै हाबा खालामहैखानोसै आं हाबा जानो लुबैबायलै रखर हाबा जानो लुबैबाय बोरायलायलांसिगोन आं दिनै जेलाव 5 बोसोरनिबो बांद्राय थाबाय आं हाबा खालामथारनांसिगोन एबार आइखौ थांनानै होखारहैगोन खिन्थु आं गारा बेखौ फिसालाखौ साला इसेबो थाल गैयाना गियान गैयि बिमा थेवब्लाबो गाबोननिफ्राय मुक्ति जामारसिगोनदि भगबान आफा इसोर बोराइ बाथौ गाबोन नङा समफोरसो गाबोन सानसे दंबावोलै माला सोरांगोन दा माला सोरांनानै दा माला थांगोन गाबोननि दिना बेखौसो सानगासिनो आं बायसि साइस गैयि फास गैयि गोबोरखि मोखांजों आरो नोंहा साख्रियानो दं ना फाख्रियानो दं हा आरो नोंनि गोसोआ मोजांबो नंखाया सिखावसो नोङो आरो नोङो गुन्दाबो आं बेनिफ्राय नोंजों थाङाबो आङो बे आयंजोंनो थागोन मिथिबाय आयंआ आंखौ अनो नोंसो बायदि नङा थांगोन दे बेजों सोर थांगोन साइस गैया फास गैया साख्रि गैया बाख्रि गैया गियान गैया गुन गैया फारसेथिंजाय सिखाव आरो गुन्दा साला आं जेदिन प्रेगनेन्ट जायासै दे आं प्रेगनेन्ट जागोनसो सानदोंमोन इसोरनि अननायाव जेनथेन प्रेगनेन्ट जायासै आंसो मिथिगौमोन आं माने बै सनसो बे गोबोरखि मोखांनि गथ'नि बिमा जाया बाबो जाया आरो बायसेन्स प्रेगनेन्ट जानायमोनबाबो गोबोरखि मोखांसो होना फैगौमोन आं गथ'नि भेजाल लानो आङो ओरैनोबा नोंखौ सैखायानो बिफाखौनो सैयाबा बोरै आरो बिनि गथ'खौ लानो बिमाबाबो अना थाङा बराबो थांला बेयावनो बुरैजों जाबाय थानोसै बुरैया अना नङा अनो आंखौ मिथिबाय थांसाबबाय आं हाजार आंखौ ब्रा ब्रा लां हाजार आंखौ बोना लां थेवब्लाबो फैफिनगोन आं थेवब्लाबो नोंजों संसार जानो हायादि आं गोबोरखि मोखां आं बुंना दोनखाबाय माबा सानना दोनखाबाय आयं लाफाथि हामबायना खर'खौ एसे मोजां मोनबायना ओहो हामथाराखै एसेल' हामबाय दे आं दा सकाव थांनानै मुलि लायगोन दे होमबा ओंखामखौ जानो हागोन ना हाया नोङो आयं ओंखाम मोनबायना आयं माबा ओंखाम जानोसै दे ओंखामनि नाम लानाय लोगो लोगोनो खर'आ हामबाय आंनिया ए दे हामबाय दे बिदिबा फै होमबा आङो खुरनोसै ओमफ्राय आब'आ दिनै दाउदैजोंनो ओंखाम जानांसिगोन आरो ना बेदर थानायबालाय हामगौमोन बेदर जाहोनो हाबा आंबो फैगोन होनना मोनथियाना नङाबा बाखिबाबो फुवासे लाबोथारगौमोन आङो बाल बुरिया लाबोनांगौ जानो लुबैसोदोंबो बेदर आंथ' जानो लुबैखायाखै देनाय थेवब्लाबो दा आब'आसो निरामिस रखम जासिगोन आरो ना जेबो मोना दे बियो गैयाबाबो दाउदैबाबो जायोहाय बिनिया दाउदैखौबो मोजां मोनखायो दे होमबा आयं फैदो ओंखाम खुरनोसै आङो औ थु गिलायलांदोंमोनहाय आं सिमांखौ नुनायखाय एकदम आंथ' रियेलावनो जाबाय थानाय रखम मोनदोंमोन बालाखिनि मानै बेफोरबायदि सिमां नुलाबायदों आं थैबाबो बेफोरबायदि सिमां नुनाङाहाय बे बुरैजोंबो बेसेबां दिनथ' थाबाय थानो बुरैयाबो सानसे नङा सानसे थैखागोन सासे सेंग्रा पटायनांगोन र' आं पटायथारनांगोन आं हाबा जादोंबाबो हाबा जायाखै होननानै थगायगोन आं